बाबायाथ' बोसोरथामसोनि सिगां थैदों। मामिया खान्नै बोसोरसो जाबाय। 10 थाखोआव फरायफुबाय थानाय नोजोर राबाया ना हमनानै बन फाननानै हाजिरा मावनानै बिनानाव सानैखौ लानानै जिउ खुंनो गोनां जानांदों। जाय समाव बिमा बिफानि अननाय मोननांगौमोन बे समावनो बिमा बिफानि गोजानाव थानो गोनां जादों साथाम उन्दै बिदा बिनानावफोरा। जाय समाव बिटिआर सरकारा लाइमोनफोरखौ गोजौ सोलोंथाइ होनो खामानि मावगासिनो दङ बे समावनो नोजोर राबाया बिनानाव सानैखौ लानानै सोलोंथाइ लानायजों लोगोसे दुखु खस्थजों बुग्लेमजानानैब्लाबो आलाय सिलायै सम बारहोनांदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि आलसियाफारा गामिनि नोजोर राबाया उन्दै उन्दै सानै बिनानावफोरखौ लानानै लाख'नो हायै दुखुजों मोगा मोगि जानो गोनां जादों। सोरनि जिउआव मा लिरनाय दं रावबो मिन्थिया। समाव बेबायदि उन्दै बैसोआवनो आंगो बिमा बिफा गोमाजानाया बेसेदि दुखुनांथाव। गामिनि रायजोफोरा दुखुथिया नखरखौ हेफाजाब होनो खुंथाय गोहोआव थानाय सरकारनिसिम खावलायहरदों। आंनि मुङा नोजोर राबा। मा थाखो फरायो? 10 थाखोआव। मा मिडियाम? बड'। गामिया? औगुरि आलसियाफारानो। जों मिथिनो मोन्दों नोंना बिमाबो बिफाबो दा नोंसोरजों लोगोसे गैया होननानै मिथिनो मोन्दों। नंमारगौ नामा गैमारा नामा? नंगौ बियो खोथाया सैथो। बेसे गोबावनिफ्राय? बिदिनो बाबाया बोसोरथामनि सिगां थैनानै थांबाय आरो जिनाखि बे मामिया बिदिनो बोसोरसे जाबाय बियो खारबाय। नोंसिनि बाबाया मा जानानै थैया? अरुणाचलाव बे लामा बानायनाय समावहाय बे जिसिबिजों माबा लामा बानायनाय समावहाय बे जिसिबिजों बिदिनो एक्सिडेन्ट जानानै थैदों। दा जितु नोंसोरो साथाम नों ओमफ्राय नोंनि सानै बिनानावखौ लानानै मा खालामनानै बोरैहाय सोलियो नोंसोरलाय? दा आं बिदिनो माब्लाबा हाजिरा मावो ओमफ्राय माब्लाबा ना हमनानै बिदिनो खरस बायदिसिना खालामो। ओमफ्राय जानायफोरखौ सोरबाफोर एसे सहाय खालामो नामा? माइरंफोर सहाय खालामहरो नामा? सहायाथ' बिदिनो माब्लाबा बे थैयो बेजों ना थैया? एसे बायदेरनांगौ जायो। नोंथ' आरो खामानिबो मावो स्कुलावबो थाङो। औ। टाइमखौ बोरै एडजास्ट खालामो? माब्लाबा स्कुल गखानबो ना दाहैनांगौ जायो आरो माब्लाबा बन्द' लाथ'नांगौ जायो। बेनि उनावहाय जितु नोंसिनि बेबायदि न'खर सोरबाफोर खबर लादों नामा नोंसोर? खबरथ' लानाय जायाखै रावबो। नोंथाङा नैबे नोजोरनि न'खरनि जानानै एबा गामिनि जानानै नोजोरनि न'खरनि नोंथाङा माबाफोर बुंनो गोसो दं गामिनि जानानै? औ माने बिसोरहा देरनानै फरायनो सोलोंथाइखौहाय मोजां रोखोमै बिमा बिफानि बोसोनफोरखौ मोननो हानांगौमोन। ओमफ्राय बोसोरथामनि उनावहाय बिफाया थैनानै थांबाय। बिफानि अननायखौ मोनाखिसै आरो बिमायाबो बेबायदिनो बिमानि अननायखौबो अबथिरा बिसोरो मोननो हायाखिसै। फरायनाय जानाय लोंनाय माबायदि बिमानिफ्राय जोथोन मोननांगौमोन अननाय मोननांगौमोन बेबायदि मोननो हायाखिसै बिसोरो। दा बिसोरो जोबोद खस्थ'आव दङ। माब्लाबानि समाव स्कुल सुटियावहाय बियो गावनि बिनानाव सानैखौहाय लानानै ना समावहाय ना सारहैयो नायहैयो लोगोफोरजों। समाव दैज्लांनि समाव फाथो सुनानै हाजिरा मावनानै जाहैयो आरो समावहाय गावनि स्कुल सुटि समावबो बन सिननानै फोराननानै फानो। बेबायदिजों बियो बे न'खरखौहाय लाखिनानै दङ बिस्रा। ओमफ्राय गावनि बिनानावफोरनो गानहोनाय जोमहोनाय बिनिफ्रायबो बियो बे जानायनि थाखायल' थोगोन थोआ जाहैयो खिन्थु बियो गाननाय जोमनायनि थाखायहाय फोलोमनो थोआ जाहैयो आरो। दा बिसोरखौहाय जाहोनो आरो गानहोनो जोमहोनोहाय रावबो दायथ' लानो हायाखै। दा बेखौनो आं खावलायो सरकारनिसिम अननानैहाय माबा मोनसे
मोनोब्ला मोजां जागौमोन दाथ' नै गोजां बोथोरनि सम सफैबाय आरो बिसोरनो गुदुं गाननाय सिफोर बा कम्बलफोर माबा मोनसे मोननो हायोब्ला मोजां जागौमोन आरो बिसोरनोहाय दा नोंसिनि नुनायाव जिथु नोजोर फंबायनि औ आखल आखुआ माबायदि बिनि आखल आखुआथ' जोबोद मोजां लोङा जाया सोबा फरायनायाव बिराद मोजां ओमफ्राय साथामबो मोजाङा ओमफ्राय दा फरायनायाव मोजाङैनो फरायबाय थायो स्टाडिबो खालामो समावहाय ओरैनो फुङाव सिखांनानै दसे स्टाडि खालामबाय आरो फरिखानि टाइमावबो बेलासियाव स्टाडि खालामो बेबायदिनो आरो